जेराव सासे सिख्ला लोगोफोर गोलैना दोङो मा जादों मिथियाखै किन्तु बर' नङा दै लोगोफोर बर' नङा माने सोरबासो किडनेप खालामना गारना दोनफैदो ना माबा मोनसे निसाफोर जानानै गोलैना दोङो दा गम मोनाखै माने बुजि मोनाखै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलां खुलुमबाय लोगोफोर दा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेलाव नुखादों क्लिपाव नुदों सासे सिख्ला जोंनि बर' नङा दै नाथाय जोंनि बर' नङा बेखौ माने हमना मोनाखै आरोना माने बियो लोंनासो गोलैना दोङो ना बियो सोरबा माबा मोनसे गाज्रि खामानि मावनासो बेफोरबायदि जाना दोङो जाथाया दा थिग बेफोरबायदिनो नुनो मोनदों हर गेजेराव लामा थांलाय फैलायाव बेफोरबायदि सासे सिख्लाया सोरबा लामा दथायाव गोलैना थायोब्ला मोजां नुखाया मोनथिखायो एबा गाज्रि नुखायो दा थिग बेफोरबायदिनो बे सिख्लाखौ हमना मोनाखै दा बिनि बिमा बिफायाबा सोर बेखौबा फोथि खालामनाय मानसि दंना गैया नङा होनबा लोगोफोर ओरैबायदि आलाय सिलाय लामायाव गोलैना दोङो बेसिरि माने सोरबाफोर सानगोन भिखारि सोरबाफोर सानगोन माबा मोनसे माथा खाराब होननानै दा सोरबा मानसिया लोंनानै गोलैना थाब्लाबो बेखौ गाज्रि सानगोन नङा होनबा लोगोफोर बेफोरबायदि गोलैना थानाया लामायाव जुदि माबा मोनसे निसा जानानै गोलैना थादोंब्ला बिमा बिफाया एसे नागिरनांगौमोन मानो होनबा दिनकाला हामा ओरैबायदि गाज्रि मानसि दोङो सोरबाफोर लोगो मोनफ्लांबायोब्ला बेखौ किडनेप खालामना लांबाय बायोब्ला मा जागोन ओरैबायदि गाज्रि माबा जागोन आरोना दा बे सिख्लानि जोङो माबानायखौ एसे नागिरना लानोसै हरदों आंनो त्रिपुरानि मानसिया हरदों दै बियो माबा बर'बो नङा हारसाबो नङा आंनो सासे त्रिपुरानि मानसिया सेयार खालामहरदों दै बेखौ मायबा नाममोन सांमा आरोना मायबा सांमा टाइटेला सांमा ओमफ्राय नामा मा नाममोन आङो बेखौ बुंथ'नो हाला नायफिननांसिगोन दा जों फार्स्टआव नायग्रोना लानोसै बेयो मा जानाय जाथाया मा बोरै फोजानानै मोन्दों ना मोनासै आं बे भिडिअखौ नायग्रायाखै ओमफ्राय आं नायग्रोना लानोसै जों जमानो गासिबो ना दा बेनोसै दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम मोनसे ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामनो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव दे नायग्रोना लानोसै udah ayah gua deh mau kan ngomong wah itu masa sesuai dengan tuh ya saya gua masih lera sih jadi ya tolong nih gas kerja ya kan nih mungkin mau sering saya didi बहुत जगह गरम है चलो घर जाएगा अभी रास्ता वो यहाँ पे कौन है कोई सोया है चलो देखो चलो जूम करते हैं हाँ भूत नहीं है ये आदमी है लगता है इंसान है लड़की है ये अरे ये कौन है भाई अरे भाई बैग भी है साथ में उसका चेहरा देखते ही कौन है किसी ने मर गया क्या उसका सांस ले रहा है तो देखो ये लड़की है कोई शादीशुदा है ये लड़की है ना अंदर भी लगाया है हम इसको मदद कर देगा हाँ कपड़ा तो ढक देगा कपड़ा ढक दो सुंदर से ढक दो रो दे ना मैं अरे इसे रात को क्यों सोता है रात में ये रास्ता पे उसके पैर में चोट लगाने के देखो तो चोट लगा है तो चोट लगा है देखो किसी ने मारा नहीं क्या इसको लगता है ऐसा है ओ डर लगता है अभी नॉय बच गया हम बाजार से घर आता रहा तो इतना रात को यहाँ पे सोया है उसका बैग में क्या क्या है चेक कर लेते हैं चलो नहीं देखना है कुछ तो है ना नहीं है पकड़ो तो कैमरा उसका कपड़ा है मेकअप का लड़की लोग का चीज है ये दीदी हिलता है देखो ये हिल गया देखो उसका नेक्स्ट साइड देखता है चलो इधर मोबाइल देखो तो अरे ये तो चिप्स है ये उसके पास है लेडीज पास ये अम्ब्रेला मोबाइल भी है यार शैम्पू और इसमें क्या है देखते हैं इसमें कुछ नहीं है मेकअप अरे यार ये तो देखो तो क्या क्या चीज पी रहे यार पैसा होने से कोई उठाई देगा तो पैसा तो नहीं है अभी तक तो बंद करके इसके साथ में रख देता है हाँ चलो वो पुलिस को फोन कर देगा नहीं क्या पता नहीं क्या करेगा देखो तो किसी ने मार के फेंका है क्या ना कोई से रेप कर लिया पैर में भी चोट लगा है इसको अरे बाप इसलिए रात में लड़की लोग को नहीं घूमना चाहिए एक बार उठा के देखते हैं हाँ कौन है जी रास्ता में सोया है देखो मानो पूरा मारी ने फ्लाई दिसने की ना मुद्दू खाइने निस्ता खरासी ए तो मधु काय আছে गन আছে तो बेसी गन আছে
Tik prakai na. Tate gumasi to. Maiki manu pra mudu khaine ini rasta te khumabo kole to na hobo de. UTV. Ki manu ase ho. Itu Mia manu ase. Naga manu to nohoy. Nohoy. Chalo, jam. Maza se soya dekho to. So नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय आं बुजि मोनासै लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम बुजि मोनासै माने फोजानानैबो फोजानो हाखायासै माने ड्रेसफोराबो एसे बोरैबा फैलालायनानै दोङो मानो होनबा बे माथा गरमबो जानो हागौ बेखौ एसे फोजानो हानायब्लासो बुजि मोनगौमोन आरोना ना लोंनासो जानाय दानि आथिखालनि लाइमोनफोरखौबो जेबो बुंनो हाया नालाय लोंनानै गोलैना थायो नै दाख्लैबो जोङो बर' सिख्लाखौ नुदों आरोना ड्राग्स जानानै ओरैबायदि फेन गदों गन्थंथि खुगाथि बेफोरबायदि बिमा बिफाया मा नायना थाखो बेफोरखौलाय न' बिमा बिफाखौ एक्सुवेलि दाय होनो थांबा जाया बिमा बिफाया रावखौबो गावनि फिसाफोरखौ गाज्रि जाथों बा माबा लोङैथों माबाथों बेफोरबायदि रावबो साना गासिबो बिमा बिफाया मोजांसो जाथों सानो खिन्थु जोंनि लाइमोनफोरा एसे बुजिनांगौ आरोना बिमा बिफायालाय मा बिमा बिफाया सानाव खामानि मावो बिफाया हाजिरा मावनो थाङो दा बेखौथ' बिमा बिफायाबो गथ'फोरा ओरै जादों ना मा जादों बेफोरखौ नायबाय थाबा जाया स्कुल थांदों ना कलेज थांदों आरोना बेफोरबायदि दा गथ'फोराबो लाइमोनफोराबो मोजां जानो रोंनांगोन जेरै बेफोरबायदि जौ सेरेबदो गोदोना थानाय दिन गैला आजिखालि जुगाव जाय हायो खामायनाय थाखा फैसानि माल बुस्थुफोरा दाम जाबोदो दा बेनिखायनो सोरबा बेफोरबायदियाव गोदोना थालिया आरोना आजिखालि खम जाबाय सिगांनो बांद्रायमोन दा जोङो एसे खम नुनो मोन्दों अब्लाबो जोंनि बर' लाइमोनखौ नुबा बोरैबा मोनो जोङो नुलाबायो लामाफोराव मालाबा बेफोरबायदि लोंना जानानै माने गोलैना थानाय नुयो दा मानसिफोरा सानगोन जे बियो माबा मोनसे फाग्ला जग्ला बे लोंना गोलैना दोङो नाथाय बिनि टेनसना बिनि दुखुआ जे मा जाना गोलैना दोङो बेखौ रावबो बुजि मोना बेफोरबायदि मोनसे जाथायबो थायो आरो जायफोरा लोंखानाय बे गारनोबो हाखाया थैनो लागै बे लोंनानै थांबाखायो बेफोरबायदि आरोना दा बे सिख्लाखौ आं बुजि मोनासै भाखायाबो मा बे त्रिपुरानि मानसि आंनो भिडिअखौ हरदों दा मा बुंनो हायासै आरोना बबे जायगायावबो गोलैना थादों मा जादों ना सोरबा रेपफोर खालामदों बुजि मोनासै जेबो राव गैला खुगायाव नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालाम भिडिअ हाजारसे शेयार खालामनांगौ बिमा बिफाफोरा नुनानै एसे बोखांहैथों आरोना दा बोखांबायबो जानो हागोन दहाय फुङाव हरनाय भिडिअ दे होमबा